कभिड-19 मुलुगनाङैनो हादोरखौ सोमखिखांहोदों। बे भाइरासजों मोनसेबो हादोरा बारग'वाखै। दासिम भारत हादोराव 12,000निबो बांसिन बे भाइरासजों गाग्लोबजादों। बेखौ नोजोर बोनानै थांनाय समनिफ्रायनो भारत हादोरावबो 21 दिन लकडाउन दासिम सोलिगासिनो। हाजिरा मावनानै जाग्राफोरनि थाखाय जोबोदैनो सोलिनो खस्थ' जानानै फैनायखौ नुनो मोन्दों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमलिगुरि थोरिबारि गामिनि मुस्रि मेधाराम मुसाहारि आरो बिथांनि बिसि मुस्रिमा आबेली मुसाहारि बिथांमोना नखरैनो आसामनि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि बिथोन होनाय बादियै हाजिरा मावनानै जाग्रा गोरिब गुन्द्रा नखरफोरनो माइरं, दालि, थाव, बिस्कुट बायदि बायदि अनसुंथाइ होनाय जादों। दिनै जोङो बे सालबारि साब डिभिजननि सिङाव सिमलागुरि गामिनि आं मेघाराम मुसाहारि आरो आंनि बिसि आबेली मुसाहारि जों सानैजों आसाम सरकारनि रांखान्थि बिफाननि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बायदियै बा बिथांनि खावलायनायखौ जोङो मान होनानै जों दिनै साखरियालाफोरखौ न'खरसे न'खरनै बा जि हागौ न'खरब्रै न'खरबानि सायाव जि हागौ खाथिनि बा न'खर खाथिनि बा गामिनि गोरिबफोरनो जि अनसुंथाइ होनो खावलायदोंमोन बे बिथांनि खावलायनायखौ जों मान होनानै जों दिनै बेहाय जि न'खरनो जों अनसुंथाइ होनो होननानै जों फैदों आरो जों दायो बे अनसुंथाइखौ जोङो न'खर न'खर गरिब बिथांमोननो जोङो राननानै होदों जाहाथे दिनै सारा बुहुमावनो कर'ना भाइरासनि गोहोम गोग्लैनानै जिथु जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया लकडाउन होदो बे लकडाउनाव माखासे सुबुङा जानो उसुबिदा जादों खामानि मावनो मोनाखै बायदिसिना मुवा बेसाद फाननो मोनाखै बेहाय बिथांमोना माखासे उसुबिदायाव गोग्लैनाय बायदियै बिथांमोननो जोङो एसे जानाय लोंनाय माइरं दालि थाव संख्रै साबोन बेफोरखौ जों एसे बिथांमोननो जोङो होदों जाहाथे बिनिफ्राय जाहाथे बिथांमोना एसे मदद मोनो आरो बे लकडाउनाव लकडाउनखौ बिथांमोना जाहाथे मोजाङै फालिलांनो हायो आरो बेनि गेजेरजों गासै आसामनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों जाहाथे बे लकडाउनखौ बा सरकारनि नेमखान्थिखौ जों जाहाथे मोजाङै मानिनानै सोलियो आरो जोङो जिथु ससियेल डिसटेन्स सुबुंनि गोजान गोजान थानाय बेखौबो जोङो जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोङो बेखिनि सानखौ जोङो न' सिङावनो थानानै बा न'आवनो थानानै बाहेरायाव ओंखारजासे जोङो जाहाथे जोंखौ रैखा खालामनायजों लोगोसे गावखौ रैखा खालामनायजों लोगोसे आसामनि गासै भारतनि आरो बुहुमनि गासै मानसिफोरखौबो जों जाहाथे रैखाथि होनो हायो बेखौनो आं बे SMS निउसनि गेजेरजों आं गासैबो रायजो राजाफोरखौ खावलायबाय। जोंहा दिनै न'खरनि जों सानै बिसि फिसायजों जों जिखिनि जोंनिफ्राय हायो बेखौ जोङो गोरिब गुन्द्रानो जों सहाय होदों जोंनि आरजिनायनिफ्राय जों जाखिनि हानाय बायदि एसे माइरं एसे दालि एसे जि हायो जों दिनै गोरिब गुन्द्राफोरनो खामला हाजिरा मावनानै जानाय दिनै बिसोरो लकडाउननि समाव जोबोर उसुबिदायाव गोलैनानै दङ बिसोरनो जोङो जोंनिफ्राय एसेबाबो अनसुंथाइ होनो हानानै बिसोरनि गोसोआव गोजोननायखौ नुनानै जोंबो जोबोर गोजोननाय मोन्दों। আবেলি মুসাহারি তে অকলে আহি এইখিনি বস্তু দিল আমি ধন্যবাদ চাউল দালি দিল আমি ধন্যবাদ দিলোঁ। बिगाहारिया जोंनो नै दिनै जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ माइरं रेसन होफैदों अननानै जों दिनै गोजोननाय जाबाय न'खरनि फिसा फिसौ आइ आफामोना जोंबो जेबो खस्थ' जादोंमोन दा जोंबो जेबो फाननो मोनाखै फिथाइ सामथाइ बेखायनो जों दा मेगाहारिया जोंनो होफैनाय जादों दा जोंबो गोजोनबाय न'खरनि आइ आफा फिसा फिसौआ। दिनै सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुस्रि मेघाराम मुसाहारि आरो बिथांनि बिसि आबेली मुसाहारिया दिनै आसाम सरकारनि खावलायनाय बायदिहाय कर'ना भाइरासाव लकडाउन होनायाव गासै सुबुङा जेबो मावनो हाया दांनो हाया बाजार खालामनो हाया थिग बेफोरबायदि बिथिङाव सरकारनि खावलायनाय बायदिहाय बिथांमोनहा दिनै गोरिब गुन्द्रानो 10 न'खरसोनो बिथांमोनहा अनसुंथाइ होदों जाहाथे बे मेघाराम मुसाहारि आरो आबेली मुसाहारिया जिबायदिहाय गोरिब गुन्द्रानो अनसुंथाइ होदों थिग बेफोरबायदिनो जोंनि गासै रायजोनि बिथांमोनहा
माबाफोर साख्रि मावनाय बिथांमोनहा जाहाथे बेफोरबायदिनो मेगाराम मोसाहारि बा आबिलि मोसाहारि बायदिनो अनसुंथाइ होयोबा बे लकडाउनखौ मोजाङै मोजां फालिलांनो हागोन होननानै आं सानो आरो